सा दिखियाजुलि बैसागु फोरबो खुंफुं आफादा बाथासिपुर मिलन गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव उदां रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै खुंदों। दिनै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय दिखियाजुलि हालामनि बाथासिपुर मिलन गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों सा दिखियाजुलि बैसागु फोरबो खुंफुं आफादा खुंगा 8थि उदां रंजालि बैसागु फोरबो गाजा गोमजायै खुंदों। बे हाबाफारियाव बारदै सिख्ला मोसानाय, बैसागी आइजो मोसानाय आरो गेवलां मोसानाय बादायलायनाय आयदाफोर लानाय जादों। दिनैनि बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै नुजाथि फैदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारि, सुबुं फोनांजाब नेहारारि अबित मोसाहारि आरो सनितपुर जिल्ला एबसुनिनो गाहाय नेहारारि एनस मोसाहारिजों लोगोसे जायगानिनो गोबां मेलेमजिबिफोरखौ बाहागो लानानै हेफाजाब होयो। दिखियाजुलि बैसागु फोरबो खुंफुं आफादा 8थि बोसोराव आगान सुरबाय आरो बेनिफ्राय बे 8थि बोसोर आगान सुरनायजों लोगोसे दिनै नैबे मिलन गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जोबोद गाजा गोमजायै बैसागु रंजानाय बैसागु फालिदों आरो बे फालिनायाव जोबोद मोजां जादों आरो बे फालिनायाव आङो गुबैयै बिहामजो आरो बारदै सिख्ला मोसानानै जि बादायलायनाय आरो उन्दै उन्दै हिन्जावसाफोरखौ सिख्रि सिख्ला मोसानाय बायदिसिना मोसानायाव जिखिनिखि बादायलायनानै दिनै बिथांमोननि जि रोंनाय जि रोंगौथि बेखौ दिन्थिनो थाखाय दिनै खाबु होनायनि थाखाय आङो सा दिखियाजुलि बैसागु खुंफुं आफादखौ आङो गोजोननाय हरगोन। दिनै आङो नोंथांमोननि नैबे बड'लेण्ड बुब्लि आरो इउनाइटेड निउसनि दारै बेखौनो बुंनो लुबैगोन जे दिनैनि नैबे हारिमुजों लोगोसे नैबे हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय दिनै बर' हारिनि गेजेराव जे जोंनि बैसागु मोसानाय बैसागु फोरबोखौ दिनै जोबोद रंजादों आरो बे मोसानायजों बा बे बादायलायनायजों बे फोरबोखौ फालिनानैनो जोंनि बर' हारिनि जे हारिमु बेखौ गोजोरै लाखिनो थाखाय दिनै सा दिखियाजुलि बैसागु फोरबो खुंफुं आफादा जोबोद नाजादों। बेनि थाखाय आं बिथांमोनखौ जोबोद साबायखर हरगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं बिथांमोनखौ साबायखर हरगोन। गोजोन्थों। नोंथांनि नोजोराव बे बर'फोरनि जि बैसागु फालिनाय बे फालिनाया दायो मा थासारियाव दं बा माबायदि थासारियाव दङ होननानै ओरैनोथ' गोदो गोदाय जोङो गामि गामि देमसि मोसायोमोन, नाथाय बे मोसानायखौ दिनै जोङो मोनसे स्टेजाव लाबोबाय। स्टेजाव लाबोनानै गेवलां फोथाराव जों मोसाफैबाय। गेवलां फोथाराव मोसाफैनानै गासैबो रायजो राजाफोरखौ लानानै जों बोराय बुरै सेंग्रा सिख्ला गासैबो ज' ज' मोसानानै जों दिनै जोंनि बैसागो फोरबो बर'नि जिनिखि माहारियारि फोरबो बे बैसागो फोरबोखौ दिनै जों बिराद गाजा गोमजायै खुंफुंनो हाफैबाय। बेनो बर' हारिखौ मोनसे बर' हारिनि जा राव हारिमु बेखौ गोजोरै लाखिनायनि मोनसे थांखिजों दिनै आङो गले गले बुंगोन सा दिखियाजुलि बैसागो फोरबो खुंफुं आफादा दिनै बेखौ नाजानायनि थाखाय बिथांमोननि सेराव आङो खर' गंग्लाय बिथांमोननो साबायखर हरगोन। गोजोन्थों। बड'लेण्ड बुब्लि आरो लोगोसे बड'लेण्ड रादाब आरो इउनाइटेड निउस रादाब बुथुमगिरि बिथांनिसिम साबायखर बावदों। दिनै खोब खाफाल गोनां देग्लाय जोंनि सा दिखियाजुलि बैसागु फोरबो खुंफुं आफादनि 8थि रंजालि बैसागु फोरबो खुंनाय बे हाबाफारियाव जों जोबोद गोजोननाय मोन्दों। सानसेनि हाबाफारिबाबो मानोना बेवहाय जोङो बारदै सिख्लानिफ्राय लानानै आइजोफोरनि थाखाय बैसागि आइजो बादायनाय बेजों लोगोसे गेवलां मोसानाय आरो गुबुन गुबुन हाबाफारि मेथाइ खननाय मोसानाय हाबाफारिखौ जों लानानै जों दासिम फोजोबनायनि लामायाव दं दायो। गोजोननाय मोन्दों आरो बाहागो लानायफोरखौ। नोंथांमोना जि दिनैनि बे हाबाफारियाव सोर सोरखौ आलासि महरै लेंहरनाय जादों? आलासि महरै जोङो जाबायदि लेंहरनाय जों मोन्दों बेनो जाहैबाय जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि मानगोनां खुंख्रा स्वर्गियारि आदा आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सुबुं फोनांजाब नेहाथारि मानगोनां अबित नार्जारि फंबाय आरो लोगोसे जिल्लानिनो फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि एनस मोसाहारि आरो लोगोसे बुंथिगिरि बिथां आरो लोगोसे नैबे जोंनि ओनसोलनिनो सा दिखियाजुलि दख'रा बर' फरायसा आफादनिनो आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे साफ्रोमबो बेयाव नुजाथिफैनो हादों मावथिफारिया बिथांमोनाबो आरो लोगोसे जोंनि समाज सिबियारि बर' थुनलाइ आफादजों लोगोसे माहारियारि आफादनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों, समाज सिबियारि बिथांमोना बाहागो लादों आरो बेवहाय जोंनि हांख्रायनाय लेखा गोबां गामिनि हारिमु हान्जाफ्रा बेयाव बाहागो लाफैनो हादों। बेनि थाखाय आं साबायखर बावदों बिथांमोनखौ। नैबे हाबाफारिखौ बेसेबांसो जाफुंसार जादों होननानै सानो? दिनैनि बे हाबाफारिखौ आङो बेखौनो बुंनांगोन जों जाबायदि साननाय जोंनि थांखि बेखौ जोङो फ्राय जाफुंसारनायखौ जों हमना लादों। जाबायदि जोंनि थांखि दंमोन बारदै सिख्ला मोसानाय, गेवलां मोसानाय, बैसागी आइजो मोसानाय बेफोरखौ जोङो होगासिनो दं आरो जोङो गेजेर गेजेर उदां
रंजानाय मोसानाय मेथाइ खननाय बेखौ जोङो होलांगासिनो दं बे हाबाफारिया जाफुंलांगासिनो दं होननानै जों बुंनांगोन नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बेंक पिअ बेंक क्लार्क बेंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360 70020261333 9101536360